दिनै बेफोरबायदिनि थाखाय जोङो बिदि बिनांगौनि दरखार गैयामोन जों जुदि एनडिएफबिनि खोथाखौ जुदि सानामोनबा गबिन्द धीरेन बर'मोन बायदि थार्ड क्लास होननानै बुंगोन आं बे एफआइआर होयो ना मायो हो धीरेन बर' सारा आं नांजाया आरो फासायाबो आरो केस होयोबा गोनां बहा बबेयाव केस होयो हो कर्ट गाजबगोन ओंख्रिया एनडिएफबि माखासे सुबुंफ्रा गावजों गावनो सुथुर जालायनो हमदों आरोखि ना धीरेन बर'आ गाद्दार फैसा लबिया जोंखावदों आरोखि ना दिनैहाय अफ्रि दैमारिया दा अफ्रि दैमारिया धीरेन बर'खौ मानो बेबायदि बुंनांगौ जाखो बा मानि थाखाय बुंनांखो दिनैहाय जोङो ससियेल मिडियायाव एक्स एनडिएफबिजों एनडिएफबि आरोखि ना बिथांमोनहा माखासे बिथांमोन दे गासैबो नङा माने सानैसो बिथांमोन दा एक्स एनडिएफबिजों एनडिएफबि आरोखि ना बिसोरो दा अफ्रि दैमारिया माने धीरेन बर'खौ मा बुंदों माने धीरेन बर'आ जाहैबाय सिगां इउपिपिएलआवमोन ओमफ्राय दा बियो बिपिएफआव जयेन जाफैबाय बे जयेन जानायखौ लानानै धीरेन बर'खौ अफ्रि दैमारिया मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबोबा मोजाङै बुजिगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनानै नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दा आङो भिडिअखौ होलांनि बाथ्राया मा ओमफ्राय अफ्रि दैमारिया धीरेन बर'खौ मानो बेबायदि बुंखो ओमफ्राय धीरेन बर'आ मानि थाखाय बुंजाखो नोंथांमोना मिथिगोन आरोखि ना दा आङो भिडिअखौ देखायलांनि नाम्बार 1 सुबिदाबादि धीरेन बर'आ नाम्बार 1 सुबिदाबादि मोख्रा होनगोन आं बेखौ दा बे एफआइआर होयो ना मा होयो हो नांजाया गाबोन समफोर लोगो मोनगोन एफआइआर होबाबो जोंनिया कर्टआ दाबो जोबाखै आं बुंगोन जों कर्टखौ थैजासिम कर्ट गानांगोन आरो बे धीरेनाबो गानांगोन बे सुबिदा बायदिसो नाम्बार 1 माब्रै सुबिदा बायदि फार्स्टआव थाबाय बियो एकर्ड खालामबाय एकर्ड खालामनानै बियो मोनसे राजखान्थिजों मोजां सिथाबनानै बियो 3-4 बोसोरसो मोजां थाबाय बिनि उनावहाय गुबुन पार्टिजों सुबिदा लानानै थाखा फैसा लबिया थाखा फैसा लुबैनानै बियो दिनै इउपिपिएलआव प्लट इउपिपिएलआव थांलायबाय इउपिपिएलनिफ्राय दिनैहाय बिपिएफआव थाखा फैसा सरकाराव फैलायबाय नालाय बिपिएफआ दा बेखौ लुबैनानै बियो बिपिएफआव थ्रोब नाम्बार 1 सुबिदा बायदि धीरेन बर'आ बिनि अनगायै जेबो गैया नंगौ बर' जाथिनि थाखाय बे सिलाय लानानै भुटान बायदियाव खस्थ' खालामदों बिनिबो गार्ड थादों आं बिनि नाम्बार 1 गार्ड थादोंमोन आं एनसि केम्पआव अब्लानि समाव बियो मा खालामो जेबो गैया आं दा बुंगोन राजखान्थिनि सोमोन्दै मोनसे मोजां बाथ्रा बुंगोन नामा बियो थैनोबो बुंनाया जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफोर गथ'फोरा जायनि जाहोनाव दिनै गोदाव सोराव जानांनाया नै बेफोरबायदि धीरेन बर'मोन बायदि लिडार थानायखायनो एनडिएफबिया थेर बेथेर धंस गबिन्द नाम्बार 1 नाम्बार 2 धीरेन बर' बिसोरनो सुबिदा बायदिया थाखा फैसा लुबैया थाखा फैसा लुबैनानै दिनै बिसोरो दिनैहाय पार्टि सोलायनानै बेयाव थांलाय बैयाव थांलाय बेफोरबायदि खालामग्राया धीरेन बर' ओमफ्राय जायनि जाहोनाव दिनै गथ'फ्रा सेंग्राफ्रा गोदाव सोराव जानांनाया आं बेखिनिखौल' बुंगोन आरोबाव बुङोब्लाथ' गोबां खोथा ओंखारबावगोन धीरेन बर'नि बाथ्राखौ जों दिनै 5 बोसोर इउपिपिएलनि हेंथायै बाथ्रा बुंनो जोङो इउपिपिएलनि उल्था बाथ्रा बुंगोन आरो बुंलांबायबो थागोन दिनै बिथांमोना बेफोरखौ दिनै 5 बोसोरखौ नेना थानो हायाखै थाखा फैसा लुबैनानै इउपिपिएलआव दिनैहाय जइन जाहैदों प्रमद बर'नि गोदै फुस्लायनायावहाय दिनै धीरेन बर'मोन बायदिखौ फोथायनानै गासैबो एनडिएफबिनि गथ'फ्रा ज' दङमोन दिनै बिसोरखौ मा खालामदों बियो धीरेन बर'आ लटारिबो खेला होदोंमोन बियो दुनियानि लटारि गाद्दारि खालामदों होननानै बुङोबा बे धीरेन बर'मोना बे लटारि खेलायाव नंखाय जाबाखाय बे लटारि प्राइज मोनसेबो हराखै दिनै बेफोरबायदि लिडारा एनडिएफबिनि नामावहाय जायफोर हाजिरा मावनानै जाग्रा सानसेयाव बुक 3-4 लाग्राफोर दङ दिनै बेफोरबायदि धीरेन बर'फोर बायदिया थगायदों लटारि खेलायाव मानि लिडार बेफोरलाय मा मावबावगोन बे बिपिएफआव फैनानै दिनै सोर फोथायगोन बेखौलाय सनमान जोंहा फाननानै हरनानै रावबो फोथाया हाजार बिपिएफआव फै बैयाव थां बेफोरबायदिखौ आं सिदायै बुंगोन मोख्रासो होनना बुंगोन आं बिदिखौ मोख्रायासो दिनै बैयाव थाङो बैयाव बास्लायो दिनै सुबिदा बायदि नाम्बार 1 थाखा फैसा लुबैग्रा लभिया बेफोरनो जाथिनि बर' हारिनि सिन्ता खालामग्रानो बेफोरनो
थाखा फैसा लुबिया जोंफोर दिनै एनडिबिआव बेसेबां बोसोर थाबदों बे आफादनि फैसाखौ जों जुदि लायोमोनबा दिनै जों भिखारि जानाङामोन सोरनिबा लिडारनि न'खराव जोङो मोखां फाननांगौ दरखार गैयामोन सोरनियावबा दिनैहाय बिपिएफनि लिडारफोरनावहाय जों एसे एनै बिपिएफल' नङा इउपिपिएलनि लिडारफोरनावबो जों बिहरो दिनै बेफोरबायदिनि थाखाय जोङो बिदि बिनांगौनि दरखार गैयामोन जों जुदि एनडिबिनि खोथाखौ जुदि सानामोनबा गबिन्द धीरेन बर'मोन बायदि थार्ड क्लास होननानै बुंगोन बे एफआइआर होयो ना मायो हो धीरेन बर' सारा आं नांजाया आरो फासायाबो आरो केस होयोबा गोनां बबेयाव केस होयो हो कर्ट गाजोबगोन अफ्रिया आं बेखौल' बुंगोन